लोगोफोर नोंथांमोना ससे भिडिअ क्लिप्स नायनानै आरो check this out guys, check this out. 12 lakh that's just 16.39 rupees. थाम्बनेल आरो टाइटेल गाननानै नोंथांमोना एसेब्लाबो मिथिखाबाय जानांसिगौ आं मानि सायाव बाथ्रा सावरायनो नागिरदों। गोबां मानसिफोरनो ससियेल मिडियाखौ हालखायाव लायो आरोना, हालखा माने ओरैनो बेकार होननानै सानना लायो खायफा बायदिया। आरो जायफोरा इउटुब चेनेल खुलिबाय भिडिअ आपल'ड खालामबाय थानानै माने बिदिनो इनकामबो खालामबाय आरोना, एसे एनै इउटुबनिफ्राय रांबो मोनबाय। आरो खायफाबा इउटुब चेनेल खुलिनानै इउटुबाव साक्सेस जानो हायासै, बिथांमोना फेसबुकआव फैबानो जाबाय। फेसबुकआव दायो बिराद मोजां, माने गोबां मानसिफ्रानो सानसेयाव $10 $20 बेफोरबायदि खामायो आरोना। मास हिसाबै हमोब्ला मास मोनसेयाव $300 $400 माने USA नि फैसासो बियो। नोंथांमोना ससे भिडिअ क्लिप्स नायनानै मिथिखाबाय इन्टारटेनमेन्ट वर्ल्डआ 12 लाख फैसा देखायदों बिथाङा। 12 लाख फैसाया मानि थाखाय बियो नंमारगौना नंमारा, फेसबुकनिफ्राय मोनमारदोंना मोनमाराखै आं बेखौनो नोंथांमोननो प्रुफ होनो थाखाय आङो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। मोनमारो लोगोफोर, नोंथांमोना आङो खोन्थालांगासिनो दङ, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांब्लानो जाबाय। गोबां मानसिफ्रानो इउटुबाव साक्सेस जानो हायिया फेसबुकआव जानला मोनला भिडिअआनो माने शेयार खालामनाय अपसना जोबोद इजि नालाय फेसबुकआव। गोबां बिदिनो $800 $1000 $500 बेफोरबायदि खामायगासिनो दं आरोना। दायोथ' 86 रुपिस जागासिनो दङ US नि $1। दा नोंथांमोना आङो इन्टारटेनमेन्ट वर्ल्डआ बेसेबां खामायमारदों आं नोंथांमोननो देखायगासिनो दङ। 1 मिलियन भिउसाव फेसबुकआ बिदिनो $10 गाहामबो होयो, मालाबा बिदिनो खमबो होयो आरोना। दायोथ' 3 लाख भिउसावसो माने 3 लाख भिउसावसो $1 होयो दायो। दाखालि बावै एसे सिगाङाव एसे बुरजामोन। आं नोंथांमोननो जानुवारिनि आर्निंखौनो खिथानोसै बिथांनिखौ। बिथाङा आंजों मोजां रायलायो नालाय, गावनि बिदिनो भिउस थांनाय, बोरैहाय आर्निं जादों फेसबुकनि बागै इउटुबनि बागै बेफोरखौ जोङो रायलायलायो नालाय, इउटुबारजों इउटुबार, फेसबुकारजों फेसबुकार। दा नोंथांमोना आं खिथालांसै, नोंथांमोना सिगाङाव नायलांब्लानो जाबाय। बिनियाव मोनसे जाथारै माने ना दाननाय भिडिअआ बिराद भिउस थांदों, 13 मिलियन। नोंथांमोना सिगाङाव नायब्लानो जाबाय। बे मोनसे भिडिअनि आर्निंआ बेसेबां मोनदों बे फेसबुकआव, नैबे नायनो हागोन। $127 जोंनि इन्डियाव बेसेबां जागासिनो आं बेखौबो नोंथांमोननो कनभार्ट खालामनानै देखायगासिनो दङ। नोंथांमोना सिगाङाव नायब्लानो जाबाय। 13 मिलियन भिउसाव $127 मोनदों आरोना इन्टारटेनमेन्ट वर्ल्डआ। ओमफ्राय बिनि टटेल इनकामखौ आङो जानुवारिनि इनकामखौ खिथागोन बेसेबां खामायदों बियो। दा गुगोलाव फैबाय लोगोफोर, नै आं दा $127 इन रुपिस, इन्डियान रुपिसाव कनभार्ट खालामोब्ला बियो 13 मिलियन भिउस थांनायाव 11,209 रुपिस माने खामायदों आरोना बियो। 11,000 खामायदों आरोना मोनसे भिडिअआवनो 11,000 गाहाम मोनोबा, होमबा नोङो मास मोनसेयाव 30टा भिडिअ होयोब्ला खै हाजार जाहैयो नोंथांमोना केलकुलेट खालामनानै नायब्लानो जाबाय। आं केलकुलेट खालामलायला बेखौ। इन्टारटेनमेन्ट वर्ल्डआ 12 लाख फैसा मोननाय देखायदों नालाय, बे 12 लाखआ गावनि फेसबुकनिबो जाजोबाबो जानो हागौ, माखासे गावनि बिजनेसनि फैसाबो जानो हागौ आरोना। बेलेग बेलेग खामानिबो थायो नालाय बयहाबो, माने गोबां बेफोरबायदिनो ससियेल मिडियाजोंल' सोलिया, खायफाया बेलेग बेलेग बिजनेसबो थायो, बिजनेसनि फैसाबो जानो हागौ। ओमफ्राय दा आंनो मोनसे स्क्रिनशट खालामना हरदों बियो गावनि फेसबुकनिखौ, नोंथांमोना नायब्लानो जाबाय स्क्रिनाव। नै आं नोंथांमोना देखायनोसै बेसेबां डलार खामायदों बियो। नै नायदो नोंथांमोना इन्टारटेनमेन्ट वर्ल्डनि जानुवारि मासनि फैसाखौ नायनो हागोन। बेवहाय $8,330.31 रुपिस खामायदों आरोना। 8,000 नि बारा डलार, होमबा बे जोंनि इन्डियाव बेसेबां जायो फेसबुकनिफ्रायसो। आं इउटुबनिखौथ' बादानो होबाव, इउटुबनिखौ बुङाखै आरोना। बे आंनो स्क्रिनशट खालामना हरदों। जायफोरा फेसबुक सालायो, फेसबुकनिफ्राय आर्निं मोनबाय, नोंथांमोना मिथिखासिगौ। आं दा नोंथांमोननो इन्टारटेनमेन्ट वर्ल्डनि फेसबुकनि आर्निंखौ खिथानोसै, बिथाङा आंनो स्क्रिनशट खालामना हरदों नालाय। ओमफ्राय दा आङो नै नायनानै खिथानोसै नोंथांमोननो, बेखौ कनभार्ट खालामनानै देखायनोसै। 7,21,000, होमबा नायदो फेसबुकनिफ्रायबो गोबां आर्निं खालामनो हायो। दा माखासे मानसिफ्रा बेफोरबायदिनो फेसबुक आरो एनि ससियेल मिडिया प्लेटफर्म, इन्सटाग्रामानो होन, इउटुबानो होन, इउटुबाव जुदि 13 मिलियन गाहाम भिउस फैयोब्ला बांसिन खामायबावगौमोन आरोना बिथाङा। बे मोनसेल' भिडिअनियानो जाहैबाय बिदिनो 11,000 नि बारा मोनदों मोनसे भिडिअआव 13 मिलियनाव। दा बिथाङा टटेल मास मोनसेनि सेलारिखौसो आं खिथादों आरोना बिथांनिखौ। 7 लाखनि बारा खामायदों बिथाङा मास मोनसेयाव फेसबुकनिफ्राय। नोंथांमोना नुखादों जानांगौ निउसफ्रावबो गोबां बिदिनो कपि पेस्ट खालामनानै गावनि फेसबुक आइडियाव होनानै लानानै गावनि फेसबुक प्रफाइलफ्राव जिनाखि मनिटाइज जाबाय बिथांमोना गोबां आर्निं खालामगासिनो दङ। निउस चेनेलफ्रावबो होलायलायनाय आं भिडिअ नुदों आरोना गुबुन जाथिफोरखौ। दा नोंथांमोनाबो फेसबुकआव फै, जायफोरा माने इउटुबाव साक्सेस जानो हायाखै फेसबुकआव, जानला मोनला भिडिअ हगारब्लाबो आर्निं जायो आरोना। ससे 30 सेकेन्ड 15 सेकेन्ड 20 सेकेन्ड बेफोरनि भिडिअब्लाबो माने भाइरेल जालाबायो आरोना। भाइरेल माने गाज्रि भाइरेलखौ बुङाखै आङो, शेयार खालामनो जोबोद इजि नालाय फेसबुकआव। दा इउटुबाव आपल'ड खालामोब्लाथ' इउटुबावथ' बिदिनो कपि खालामलायनानै वाट्सएपआव स्टेटास होनांगौ, होमबासो माने भिउस फैयो। दा फेसबुकआवबा ओरै स्क्रल डाउन खालामबाय थाबानो गोबां आउट कान्ट्रिनि मानसिफ्राबो नायनाय जायो नालाय, फुल वाट्स खालामजोबो सर्टस भिडिअफोरखौ। बेनिखायनो बांसिन भिउस फैयो आरोना। फेसबुकआव डलारा खमब्लाबो भिउस बारा मोननायनि थाखाय आर्निंआ माने फैसाया बुरजा मोनो आरोना मासावनो। थ' आंनि बुंनांगौआ बेनोसै, जायफ्रा इउटुबाव साक्सेस जानो हायाखै नोंथांमोना फेसबुकआव फैब्लानो जाबाय। फेसबुकनि आर्निंखौ नुखाबाय नोंथांमोना, गोबां फैसा दं आरोना फेसबुकआव। थ' दिनैनि थाखाय एसेनोसै, नेक्स्ट भिडिअ थाबाय लोगो मोनफिनगोन।